गासै रायजो राजाफोरखौनो आङो खुलुमबाय। दिनै आसामनिफ्राय फैनानै थाफैनाय गोबां बेंगलर, मुम्बाइ, तामिलनाडु, केरेला बेफोराव गोबां जोंनि आसामनिफ्राय बर' मानसिफोर बा हारसाफोर बिदिनो गोबां जाथिनि मानसिफोरा फैनानै बेफोराव खामानि मावफैयो। मानोना बे जायगायाव खामानिनि माने कुनु अभाब गैया। नाथाय किसुमान ओरैबायसा जायो जे माने गामि खाथिनि मानसिफोरजों सोरबा गथ'फोर फैफानानै सेंग्राफोर फैफानानै माने मा जायो हयथ' इसोर बे खामानिखौ माने इन्टारेस्ट मोना मावनानै आरो हयथ' माने खामानिया जेसेबां खस्थ' एसेबां माने फैसा मोना। बेनिखायनो माने किसुमान गथ'आ सप्तासे मास मोनसे जेरै थेरै मावनानै खनसे दरमाहा लानानै माने गिदिंनानै थांफिनो बा थांफिननो गोनां जायो। थ' बेखौनो रायज्लायगोन दिनै मानो गोदाव सोराव जाफैयो बेयाव फैनानै मोनसे कारनानो जाबाय नोंथांमोना माने डिटेल्स लायागारा बेफोर जायगायाव फैनानै थाफैयो। दा किसुमान जायगा ओरैबायसा दोङो एसे बदमास मानसिफोर किसुमान थायो माने बुलाय सुलाय खालामो हरफोराव। बिदि आं गोबां खोनानो मोनो जे मबाइल सेनानै लांनाय, फैसा सेनानै लांनाय बा सोरखौबा बुनानै थांनाय। नाथाय जायफोरबो माने गोदानै आंनि भिडिअ नायखांनायनि उनाव जुदि सोरबा माने बे जायगायाव फैफिननो नागिरदोंबा बा फैनो माने थांखि लादोंबाथाय एकदम बे जायगानि डिटेल्सफोरखौ मोजाङै मिथिनानै बा एकदम असे मानसि दोङोबासो आरो बेनि खुगाजों जि मिथिदो मोजां होनना मिथिदोबासो बे जायगायाव फै। मानोना फैनायनि उनाव जायगाया जुदि मोजां नङा बा खामानिया जुदि मोजां नङाबा नोंथाङा फैनानै न'निफ्राय सोर मानसिया फैयो? बांसिनानो गरिब मानसिफोरा फैयो। गरिब मानसिफोरा जि फैयो बेबो सोरनिफ्रायबा 3000 4000 फैसा धार लानानैसो फैनो गोनां जायो। आरो फैनानै खामानिबो मावनो हायासै बा किसुमानाथ' दरमाहाबो लायागारा बिदिनो आरो गिदिंनानै थांफिनो माने गोसोआ जफैया। दा जायखिजाया मोनसे जायगायाव थांनानै सब असिना मानसि मोनजोबबाथाय बे जायगायाव थानो एसेबाबो माने मा रखमबा मोनखागोनखा। बेफोरो माने गासैजोंबो जाखायो बेफोरबायदि बाथ्राया। नाथाय जुदि असे मानसि सोरबा दोङोबाथाय एकदम डिटेल्स लानानै खामानि मा रखम मा बा बे मानसिया जुदि गोबाव समनिफ्राय बे जायगायाव खामानि मावगासिनो दं बेफोर मानसिजों फैफानांगौ। किसुमान गोदान माने हगनि न हगनि बेबो सोरजोंबा फैफानानै 3 माससो मावनानै थांदो आरो न'आव थांनानै फैसा आरि जोब्बाय दा मावनोबो खामला मावनोबो माने जेबो खामानि सामानि नागिरना मोनाखै आरो फैफिननो नागिरदो आरो इजों माने गामि खाथिनि किसुमान मानसिया फैनानै सोंनानै आंबो थांफानो बिदि माने फैबाथाय बांसिनानो गोदाव सोराव जानो लागा जायो। आरो बिखेकके आं होनदो जोंनि हिनजावसा मानसिफोरा सिख्ला गथ'फोरा। मानोना सिख्ला गथ'फोरा फैनानै जों हौवा मानसियानो बाहेरायाव फैनानै बेसेबां खस्थ' जायो मोनसे जायगायाव गोसो ज' होनो, खामानियाव गोसो ज' होनो। आरो बेनि सायाव सिख्ला गथ' फैनानै बे खामानिबो मावनो हाया जायो, माबा रुम भारा होनो फैसा गैया जायो, माबा जायो। बेनि उनाव मा जायो माने किसुमान बिदिनो चान्स लाग्रा सेंग्रा मानसिबो थायो बाहेराव। माने बाहेराव मोजां गाज्रि मानसिनि अभाब गैया। सोर मा चान्सआव थाया बेफोरखौ रावबो हमनो हाया। बेनो फुस्लायनानै बे हिनजावखौ लाना थांनानै मायावबा फानहरोबो आरो मायावबा गावजों 6 माससो लाखिबाय, लाखिनानै ब्लड आरो गारनानै थांबाय। आरो बिनि उनाव बे हिनजावसाया मा जायो आरो उपाय गैया जाफिनो आरो सोरजोंबा थानो लागा जायो। बेनिखायनो आं होनदो एकदम डिटेल्स लानानैसो बे जायगायाव फैनोबा फै बेफोर जायगायाव। नङाबा नोंथांमोना एकदम आं खुलुमनानै होनो नोंथांमोना फैथारनाङा बिदि। आं गोबां बिदि मानसि लोगो मोनदो, बिदि सिख्लाबो लोगो मोनदो, बिदि हिनजाव मानसिबो लोगो मोनदो। गोबां हिनजाव मानसि बिदिनो हौवा गारना गथ' गथाय गारना न'खर गारनानै थाफैनायबो बेयाव दं। नाथाय आं दिनै 15 बोसोर जाबाय बे मोनसे जायगायावनो आरो गोबां मानसि बिदि नुनो मोनदों आरो मोननायखायनो आं नोंथांमोनखौ माने
मिथिजा होनो लुगैनानै बे भिडिअ'खौ खालामबाय। जाहाथे नोंथाङाबो जुदि फैनो थांखि लादोंबाथाय बेफोरबायदि फैनानै जाहाथे गोदाव सोराव जाफैया। गतिके भिडिअ'खौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार खालामथार, मानोना गासैबो बे बाथ्राखौ मिथिबाथाय जुदि सोरबा फैनो ओंखारनाय मानसि दङोबा बिनि थाखायबो बे भिडिअ'आ बहुत खामानियाव होगोन। आरो लोगोसे आंनि चेनेलाव जुदि गोदानै फैदोंबाथाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम।